मा जादों ततलापारा Vcdc आव मा जादों ततलापारा Vcdc नि मासिग्रे बिमेल दैमारी आरो अशोक बर'नि गेजेराव सोर थार बुंदों सोरनि बुंनाया थार अशोक बर'नि बिसिखौ लानानै मानो गले गले सोंखारिलायनाय Vcdc नि मासिग्रे बिमेल दैमारी आरो अशोक बर'नि बिसिनि गेजेराव सोमोन्दो दं बाथ्राखौ रोखा रोखा फोरमायथिना होदों फिसाय अशोक बर'आ बिमेल जे चेयारमेन बे चेयारमेन बिथां जे आंनि हिन्जावा रिलेसन मोनसे जानानै दङ बेखौ आंबो मिथियामोन बे जाथायनिफ्रायसो थारमाने आं हमनानै मोनबाय बा गासै जायगायाव सोंख्ल'नानै बिसोरनि गामिनि मानसिफोरनियाव स्रोदै सोंख्ल'नानै जिखिनि खौरां मिथिबाय बिनि चरित्रनि सायाव बेनि थाखायसो आङो बिसानाव थांनानै बिनि हिन्जावनियाव जाथाया मा मारमोन बेखौ आङो सोंहैदोंमोन नाथाय बिमल दैमारिया बुंनाय बायदिब्ला अशोक बर'नि बिसिजों गावहा जेबो सोमोन्दो गैया बेफोर बाथ्राफोरा नंखाय माने पेजफोराव बे मोनथाम पेजआव आं खासे बुंजों बिनि हिन्जावखौ लायनो आङो बबेबा मोनसे जायगायाव दोनखारनानै दङ बा इखुमानानै दोनदों बे ओरैबायदि नंखाय बियो गावनि न'आवनो दङ बे गावजोंनो हयथ' थानोबो हागौ आं मालायनि हिन्जावखौ थांनानै बेबायदि नायहैनो हानाय आंहा मोन्थाय गैया नाथाय गुबुन फारसेजों अशोक बर'आ बुंनाय बायदिब्ला गावनि बिसिजों मासिगिरि बिमेल दैमारिया सोमोन्दो दं चरित्रखौबो आङो नायनानै नेबाय थानानै आंहाबो सम गैया बेकार सम आंनियाव गैया थारमाने बिमेल मिथिबाय आरो नों मा खोथाखौ लानानै नङा नङा होनबाय थादों नोंसोरनियाव प्रुफ गैया नोंसोरनि प्रुफआ दासान्दि मोनसेबो मेसेज गेलेनाय माबा गैया दायो माने नोंसोरनि मबाइलाव थायैखाय आंनि हिन्जावनि मबाइलाव थायैखाय प्रुफआ गैया नों एसे स्मार्ट नों केसखौ होग्रोलाय नों केसखौ होग्रो केस होग्रोखांनायनि उनाव नोंनि मबाइल कल डिटेल्स दिहुननो हायो ना हाया सोरदों खै घन्टा रायलायो आंनि हिन्जावदो रायलायाखै होनदों आंनि हिन्जावदो लाइन मारियाखै होनदों आंनि हिन्जावखौ लोगो मोनाखै होनना बुंदों नोङो खिन्थु बै हराव जे नोङो 10टा बाजायालागै नोङो बै नोंसोरनि मांखरसालि मानसि फबनाय जे जायगा बागान खाथियाव गारि लाखिनानै सना माइनाव होननानै मानसि हिन्जावफोरखौ कल खालामबाय थायो आंनि हिन्जावखौ कल खालामाखैबा सोरबा सासेनि रायलायनाय कल माबायाथ' ओंखारगोन बिथां अशोक बर'आ बुंबावदों भेरगाव इउपिपिएल वाट्सएप ग्रुपआव आपल'ड होनायनि भिडिअ'आ माबोरै गुबुन राजखान्थि हान्जानि पेजआव आपल'ड जानो मोनखो बेखौ नोंथाङानो सोंबानो जाबाय होननानै सोंदों बिमेल दैमारिनाव माबोरै भाइरेल खालामनो मोनखो बेफोर भिडिअ'आ गावनि दायखौ एरखोमाना दोननो थाखाय नाजादों दा इउपिपिएलनि मानसिनि इउपिपिएलानो बानायनाय इउपिपिएलानो ग्रुप बानायना लानाय इउपिपिएलनि 3 एडमिन दं बेयाव 200 बेसांबा जन बेयाव ग्रुप मेम्बार दङ बे ग्रुप मेम्बार थानायाव आङो जाहाथे बिमेलनि चरित्रखौ गासिबो मिथिथो होननानै भिडिअखौ आपल'ड होदोंमोन दा बिनि गेजेराव गाव नोंसोरनि इउपिपिएलानो जुदि बे भिडिअखौ सोरनिबा थ्रुयै भाइरेल खालामोबा सोरखौबा केस होगोन मा होगोन बेखौ बुंस्लायस्लाय नों गावनि ग्रुपआवनो नोङो सोंना नायलाय नोंसोरनि ग्रुपआवनो सोंना नायलाय सोर दुस्थु दङ नोंखौ भाइरेल खालामनो सेस्था खालामग्रा सोर दुस्थु दङ सोंना नायलाय एसें जुदि नों स्मार्टबा आरो नों गावनि दायखौ एरसोखोमानो दायो नोङो गोदान गोदान खोथा खेंफोरथि होनानै फोजोबनो नागिरदों गावनि दायखौ समाजारि बिजोङाव फैनानै खेंफोरथि होब्लानो दाया जोबो नामा थारैनो सासे मासिगिरिया बेफोरबायदि आखु खालामनाया बेसेबां गनायजाथाव सोर थार बुंदों सोरनि बुंनाया थार बेखौ सम सफैबासो मिथिसिगोन मोनसे फोसावथाय 2024 निफ्राय 2025 मायथाइनि ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिट सेन्टारनि मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय एबा देबोरगाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों नांजाबनाय गियानपुरियाव गोदानै ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिट सेन्टार बेखेवदों जायफोर बिमा बिफाफोरा सानसे थोलो गाव गावनि उन्दै गथ'फोरखौ नोजोर खालामस्लाबनो हाया एबा साख्रि बाख्रिफोराव बेस्थ' जानानै थायो बैसोर बिमा बिफाफोरा गावनि उन्दै गथ'फोरखौ गियान होनायजों लोगोसे 2 बोसोरनिफ्राय 5 बोसोरनि गथ'फोरखौ बे ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिट सेन्टाराव सोलोंथाइ होनो हागोन बे फरायसालियाव गासै सुबिदाखौनो फरायसाफोरानो मोनफुंनो हागोन सुबिदाफोरनि गेजेराव दं फान लार्निं डिफरेन्ट टाइप्स अफ को-कारिकुलार एक्टिभिटिज एज एप्रोप्रिएट कारिकुलाम सेन्सरी एक्सपीरियंस बेनि अनगायैबो होलिस्टिक डेवलपमेंट सेफ एंड फ्री लर्निंग एनवायरनमेंट डेली वीकली एक्टिविटी रेकॉर्ड नेचर कॉर्नर लाइव सीसीटीवी सिक्योरिटी इमरजेंसी फायर
सेफ्टि एज वेल मेडिकेल किट, एयार कन्डिशनिं फेसिलिटि। बेफोर सुबिदाफोरखौ गासै फरायसाफोरानो मोननो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8638454887 एबा 9101156459 जानबुं नाम्बाराव फन खालामनानैबो खौरां लाहरनो हागोन।